नागिरा नै दा जों बे टिकेट दाननानै लाग्रोनांगोन नै जा स्टेजफोरखौ नाहरनो जाबाय थारालांस'नि हेलिपेड आरोना नोंथांमोन नै नायनो हागोन बेहाय आइ लाभ थारालांस' लिरनानै दोननाय दं बैजाबो दं आरोना बिजाननिफ्राय भिउखौ बिराद मोजां नुयो माथो जों मा लामाथिं फैफ्लांखो माजों फैखो माया जाला लायलांसिगोन बैजोंसो फाग्ला हेलो गाइस नै जों दा एकदमबारे डाइरेक्ट दिनैनि ब्लगखौ दिफुनिफ्राय स्टार्ट खालामबाय आरोना दा जों मोनफैबाय एकदम बै कार्बि इयुथ फेस्टिभेल जाग्रा जों बेहाय थांगोन आरोना दा नोंथांमोना नायलांबाय था जों गारिजों फैदों आरोना नै स्कुटिजों जों दा डाइरेक्ट हाबलांसै नै बेफोर लोगोफोर दं बेजा दानो जानो हागौ नोंथांमोना दा दिनैनि ब्लगखौ नोंथांमोना नायलांबाय था आं जोंनि लाङिनिफ्राय दिनैनि ब्लगखौ लायासै आरोना डाइरेक्ट ब्लग सब लाबोआखै आरोना आं दिनै डाइरेक्ट मोनफैबाय डाइरेक्ट देखायलांखानोसै दा मा मोनै खावसे जा दं एलाय बे बिराद मोजां बेफोर साजायनानै दोननाय दं आरोना नोंथांमोन बे कार्बि इयुथ फेस्टिभेला बेहायनो जायो आरोना कार्बि इयुथ फेस्टिभेला दा जासिगोन बारा गोबाव गैला जों बे हाब मोनगोन ना मोना नोंसि हाब मोनो जाय आर्ट मोजां साजायनानै दोननाय दं नोंथांमोना नायनो हागोन नागिरा नै दा जों बे टिकेट दाननानै लाग्रोनांगोन नै जा स्टेजफोरखौ नाहरनो हेबिखा जों हाबनोसै 30 थाखा होनो मोनसे गारियाव दा मा बुङो काजय नोंथांमोन जों दा टिकेट दाननानै हाबबोबाय आरोना आद दाम लायो एकदमबारे जों ओरै थांबाय थानोसै जोंहाय देखायलांबाय थानोसै नोंथांमोना नायनो हागोन नै टिकेटानि आद दामखा मोनथाम गारिजों आरो मानसिनोबो हमो आरोना नै बे जाबाय कार्बि इयुथ फेस्टिभेल जाग्राया आरोना नै जासिगोन बारा गोबाव गैला एकदम जों आगोल फैनानै बेरायख'नो हालायाखै आरोना जों दा सानाव नायफैदों आं बेखौनो जों ओरैनो फैस्लायस्लाय देखायलांनो होननानै नायफैबाय आरोना है साला ब्लग बानायथारिया आंना एकदमबारे खुगायानो सुखुयासै आइ लाभ थारालांस' सबथिंबो बेरायनो हायो सबथिंबो बेरायनो हायो नै बेहाय एकदमबारे नै माबा दं ट्रेन खारो नामा बे जाबाय बेबो मोनसे स्टेज नै बेजा एकदम ओरैबादि मोजां बानायो आरोना बेहाय एकदम फेस्टिभेलाव ओरैबादि मानसियानो मानसि दा बेखौनो देखायनो होननानै हाबफैदों जों टिकेट दानलायनानै नोंथांमोना सापर्ट होबानो जाबाय मा बुङो नोंथांमोन नै एकदम ओरैबादि साफा खालामगासिनो दं दा जाथारसिगोन आरोना फेस्टिभेलाबो एकदम गिदिंखानानै ओइलाय बै मेन स्टेजआ बैनो आरोना दा र' ओइजा थांबावगोन जों दा बै न' बायदियाव थांनानै नागिरदों गुफुराव बिजाथ' खावसेया फैगासिनो दं दा साउन्डआ एसे बोरैबा फैनो हागौ आरोना नोंथांमोना एसे इगनर खालामबानो जाबाय आं दिनै ब्लग बानाया सानदोंमोन आरोना बे फैनानै जायगाखौ नायनानै एसे मोजां नांबाय ओंखायनोथ' ब्लग बानायबाय आरोना आं दिनै दा थला माबा मोनसे होनदोंबा दे बोरै नांदों जायगाफोरखौलाय मोजां नांदों फैनानै मोजां नांदों नुहुरनाय गामिया जोंनि गामि बेराय गिदिंनो हाजोबा आरोना दा जों गारि लाबोनो हाबाय खेमसे थाबाय बिराद मेंदों आरोना ओंखायनोथ' दा जों गारि लाबोनानै एसे नायफैबाय दा बै मेन गेट नामा मामाया अबेजामोन बाला बावबाय आं थले एकदम भिउ पइन्ट नुहुरबायदों आंना बेजा बे जाबाय थारालांस'नि हेलिपेड आरोना नोंथांमोन नै हेलिपेड ओइ मोनसे दं जा मोनसे दं ओमफ्राय बे मोनसे दं जों दा बेखौबो देखायनो होननानै फैदों जा मोनसे गिदिंदो ओरै थांसै ओरै नुदों मोनसे कमेन्ट खालामनानै खोन्थाबानो जाबाय आरोना थांसै
बैहाय आरो दंबावो मेरला दं सां नायनो ओइलायथो बे जरावसो थाबबाय ओं ओइथ' दा जों बै गुफुरफोर नुहुरनाय बिल्डिंआव थांगोन आरोना आया आलु सालायगासिनो नोंलाय आया थैगोनसो ड्राइभारानो एकदम ब्रेन दामिसो आंना जाया नायगोनसोब्रा बैनिफ्राय ओइ बिल्डिं गुफुर नुहुरनायाव थांगोन जों नोंथांमोनजों दा बे जायगानिफ्राय थांसै आरोना एकदम बै मोजां सालाय नायलाय ड्राइभारा नाय नस्थ' होनगोन आं बे ड्राइभारखौ गलांगोन दै बेरायख'नो हालाय आरोना बिराद हेभि जायगाया बिराद हेभि ना जायगाया बिराद हेभि दिनै जेबो प्लेन गैयामोन आरोना बेफोरबायदि ब्लग फैनानै ब्लग बानायगोन मागोन होननानै दा बे फैबाय ओमफ्राय ब्लग बानायनाय जाबाय आरोना बे लामानिफ्रायनो नै आरो मोजां साजायनानै दोननाय दंजोबो बिजा पार्कफोरखौ नोंथांमोना नुदोंआनो जानो हागौ दा बेफोरखौ सब बानायलांजोबसिगोन मालाय बिसिना बारा गोबाव गैला आरोना फेस्टिभेल जानो फैगोन आरोना फेस्टिभेलाव नोंथांमोननोबो देखायगोन एसां हायो ओइ थांगोन दा मेन स्टेजखौबो देखायहैगोन र' थांगासिनो दं आदैमोन जेरावबो टिकेट लायो आरोना एकदम बे हाबनो नागिरबाय बेहायबो टिकेट ओइहायबो टिकेट एबा 200 दाननानै फैबाय जोङो एकदम बेज जाला आरोना नोंथांमोन जों एकदम बेफोरखौनो नायलाबायनांसिगोन आरो बै सिख्लाफोर नायनो एसे बासाव बास बै दं बिसोर सिख्लाफोर नायनो जोंना माया नोंथांमोन मेन स्टेजआ बेनो आरोना कार्बि फेस्टिभेल जाग्रानि नै बेहाय खात्रा खेमसे बैजा थांनो नागिरनाया बानायगासिनो दं दा बै आरोनो बैजा थांनो नागिरनाया ओइ जाबा हायो सिख्लाफोर सिख्लाफोरा हनै मेरलाथार नायदो देलाय बेनो फिला बेहायनो आरो बरिया जायो मानसियानो मानसि आरोना खेमसेबो फैदों बहुद मानसि फैदों जों मा लामाथिं फैफ्लांखो माजों फैखो माया जाला ओइ नायनांसिगोन बैजोंसो फाग्ला गराय दं आरोना नोंथांमोन बेहाय नै एकदम बै जाबो दं बिजाबो दं हाग्रा जाहोगासिनो दं आरोनो दा बै दहाय नुहुरनाय बै एकदम बिल्डिं दंना बे थांनो नागिरदों नोंथांमोन आं बावबाय आरोना जायगाखौ एकदमबारे दा बिसा नंगौना नङामोनथाय हमनो हायासै बिसा नंगौना नङाथाय ओइलाय नंगौ एलाय बेनो आरोना दा जों बेहायनो थांगोन जों नोंथांमोन ब्लग खालामनो थाखायनो एफा गोजानाव फैदों आरोना नोंथांमोना सापर्ट होबानो जाबाय ना मा बुङो थलादुस दा फाइनालि जों मोनफैमारबाय नै गोजौआव जों फटक मोननै मोनथाम बेफोरबायदि साबायनानै लानोसै थाम्बनेइलाव होनो थाखाय ना मा बुङो नै जोबोर समायना दाबो नोंथांमोना नायनो हागोन नै फुलफोरा बिराद मोजां दं आरोना बेहाय Oh shit! Hele. Hey, behaबो टिकेट लालायगोन नामाथाय? गारि सोलाय हागोनया? सोलाय सोंनानै गोजौआवथ' बिजाननिफ्राय भिउखौ बिराद मोजां नुयो माथो जेरावबो टिकेट बेहाबो टिकेट लागोन आरोना उफाय गैया दा दसे जिरनानै थांसै आरोना जों दा बेहाय दसे रेस्ट लानानै दं आरोना एकदम बैखौ नायगासिनो दं देखायनो बेनिफ्रायनो नायगासिनो दं आरोना जों खाथियाव थांला एसे टिकेट फैसानिबो एसे प्रब्लेम जाबाय नै जों गारिफोरखौ दोननाय बिजा एसे रेस्ट लानानै दं आं बैहाय एसे रेस्ट आरोना नोंथांमोन दा नायनो हागोन नायलाय गोजाननिफ्रायनो देखायहरबाय नै बाराबो गोजान नङा आरोना खाथियावनो दं बिजा भिउखौ बिराद मोजां नुयो बे जाबाय सब फुल साजायनानै दोननाय दंजोब बेजा नै जोंना बाबुआ जानायबा खेबसे नै एकदम खुसियानो जुद गैया आरोना बे दिपआव फैनानै भिउआ बिराद मोजांखा नै दा बे जायगानिफ्राय बेलेगाव थांलायसै आरोना
ना बाबु थौरा जागोन थौरा ini गोसोथोनाय इउटुबारनो mana नायनो हागोन बेहाय I love तारालांसो लिरनानै दोननाय दं बैजाबो दं आरोना थ' बैजा खेमसे नायनानै फैनि भिडिअ लालाय गारि सालायना थ' बैजा भिउ गैया हेभि नुयो बे जराव मामाखौ ओइ दंफां फिसा फिसा मा होनोथाय बेखौ बे लाब माबा बानायनानै दोननाय दंबावोसो नै सिख्लाफोर फट' साफायनाय जायो बे प्रग्राम मजा नुदोंलै बेखौ लागाव हेभि नुखायो ओइ जा दखादो खाजय ओरै थांखानोसै ला बिदिअ दा बुंलांबाय थाबा होनलाबाय था गोसा गोसा माखौ लाजि हिन्जावनि इउटुबार ना दे होन जाजा होनलांबाय था खामना फैखागोन बेयावनो गासै माबा दङ बेनो फार्स्ट टाइम फैदों बिदिबो दा नेक्स्ट मावो लांसिगोन दा जोङो लागाव जों दा बाहेरायाव थांसै आरोना जेबो बारा मोजां मोनासै आरोना बे फैनानै सबबो टिकेट लायो जारला जाबाय जों दहाय बेहायबो टिकेट दानबाय आरो बेहायबो टिकेट दानो नामा जों एफा गोजाननिफ्राय फैदों नामा नैबेहाय गेटआ बिराद मोजांनो जा जों दा आवगायफिनसै थांसै ना जों दा ओंखारबोनानै नै बे लामाखौ मोनफैफिनबाय आरोना दा जों हटेलाव हाबसै नोंथांमोन एसे ओंखाम उखैदों फुङाव फैनाय थाव सोनो नागिरदों आरोना न'आव थांफिननो नागिरबाय जों जायगाखौबो देखायबाय दा न'आव लाहैनो मोनैबा नोंथांमोनसिम आरो खेमसे भिडिअ लाफिनगोन आं र' दा जों थांग्रानि जेबो गैया आरोना गप्र' सप्र जेबो गैया The next day नोंथांमोना नायनो हागोन मोनाबाय आरोना दा टाइमाबो 5:11 जाबाय जों दा पार्सेल लायनो थांनो नागिरदों जोंना नब बिथांजों आंजों एसे मानिपुराव दंनो जों मानिपुरथिं थांगोन नोंथांमोना नायलांबाय था मा गस्ला मोनसे बिहरदों आरोना नोंथांमोननि सिगाङावबो आं देखायगोन नोंथांमोननि सिगाङाव दा नोंथांमोना नायलांबाय था नै जों दा नब बिथांजों आंजों थांसै दा थ' नोंथांमोनजों दा मानिपुर मोनसिगोन आरोना ओइलाय मोनबायानो होनदा दाबो अक्ट'बरनि 7 तारिखआव दंमोन आरोना पार्सेला एकदमबारे ओरैबायदि गोबाव जाबाय दिनैसो फैदों आरोना पार्सेलनि दा नायसै गाज्रि फैयो ना मोजां फैयो नोंथांमोनाबो नायबानो जाबाय आरोना नोंथांमोना पार्सेला न'आव मोनफैबाय आरोना नायनो हागोन आं दा साबिखौ बे दोननानै लानि आरो मोननैसो खोथा होननो दंबावो बे पार्सेला ना 7 तारिखआव मोनफैनो गोनांमोन आरोना 7 तारिखआव ओमफ्राय दिनैसो मोनफैदों दिनै तारिखआ 26 नायसांबा जाबाय आं 26 माने मानि थाखाय बे फ्लिपकार्टनि मानसियाथ' होनदों आरोना बेफोरबादिनो मा होनोमोनलाय एसे बिग बिलियननि बे दुर्गा फुजानि थाखाय बेफोरबादि जादों होननानै दा आं बेखौथ' बुजिनानै लाबाय खिन्थु गाज्रि फैबा जारला जागोन ना बुस्थुआ दा नायनायसै खुलिनानै नोंथांमोनाबो नायलांबाय था आरो खानाय हानानै बोरै नुदों मोनसे कमेन्ट खालामनानै खोन्थाबानो जाबाय आंथ' बोरैबा नांदों खिन्थु बेखौ खुलिनानै देखायगासिनो दं नोंथांमोन अके गाइस खुलिनोसै आरोना आं दा नायलांबाय बोरै जायो गाज्रि फैबा जारला जागोन ना नोंथ' देखायनाय बादि जाखाया गोबावनि उनाव दिनैसो मोनफैगोन 7 तारिखआवनो मोनफैनो गोनांमोन दिनैथ' आरो गोबाव जाबावबायसो आरो मोनसेसो माबा दंबावो ब्लेक कालार फुरा ब्लेकखौ बिहरदोंमोन आं सोर पिंकआ मानि बे पिंकबो फैफादों आरो खम जारला दा फाइनालि नोंथांमोन डाबल एक्सेल बोरै नुदों नोंथांमोना मोनसे कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय मोजां फैदों गस्लायाथ' क्वालिटिखौबो नायनो हागोन नै मोजाङानो क्वालिटियाबो नोंथांमोनाबो अर्डार होनानै गाननो हागोन आरोना 3-4 कालारसो दं नै मोजाङानो बरिया एकदम जांला जांथा गाननो थाखायसो मोजां आरोना बिदि गस्लाया नोंथांमोन नै आंबो गिदिर गिदिरखौसो बिहरखादों गस्लाया बोरै कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो दा गस्लायाथ' मोजाङानो फैदों बरिया क्वालिटियाबो नै मोजांथार